चिरां जिल्लानि थाइखा-दैसा गामिनि आबादारिफोरा हा खुरखानायखौ लानानै जिंगासिनो गोनां जादों। आबादारिफोरनि थाखाय जिउआव आबादथिलिया बेसे बेसेन दङ आबादारिफोरासो मिथिगौ। चिरां जिल्ला थाइखाजरा VCDCनि सिङाव गोग्लैनाय सान्थिपुर ओनसोलनि साहा फारसे थाइखा-दैसा गामिनि आबादारिफोरा बोसोरफ्रोमबो दैज्लां बोथोराव बोसोरफा एफा हा खुरखानायखौ लानानै जिंगासिनाय फोरमायदों। बे गामिनिनो 400 बिगासो हानि गेजेराव 100 बिगासोआनो खहा जालांबाय, जायनि जाहोनाव आबाद मावालासे हाफोरखौ ओरैनो दोननो गोनां जानानै फैदों। बेनिखायनो बे आबादथिलिखौ रैखा खालामनो सोलिफु बिटिआर सरकारनिसिम मदद हास्थायदों ओनसोलनि रायजो-राजाफोरा। गैयाबाबो 3-4 बोसोरनिफ्रायनो खुरै माने खुरजोबनोसैयानो होनजायो। जुन मासनि दाख्लै 30 तारिखखालि गोबां अखा हानायनि जाउनाव मोनखानाय माखासे गायनोल' गोनां एसे आलि खोस्रोनानै गायनांगौ हायानो खुरखाजोब्बाय। बेराफारनैबो हरैबो खुरबाय ओरैबो खुरबाय। दाथ' गोसोफ्रा बिराद नार्भास। दाख्लैनिफ्रायनो दुब्लियाव गाफैयाखै आङो दुखु मोननानै। दा सिगां जोंनि हाया ओरै सानजा सोनाब गोलाव जोब प्लटआ। साफ्रामनाबो सानजा सोनाब गोलाव। दा गेजेराव एसे बयनाबो दहला जादों। बेजों सानजा साहा एकदम खुरखोलांनानै किल'मिटार मोनसेसो खुरखोलांबाय। दा बयनिबो हाया थुख्रा मोननै जाबाय। बे थुख्रा मोननै जानायनि जाउनाव माने बै ससे हाखौ जोङो हा खर'खौ ओरैनो सोरबा सिबिं फोबाय, सोरबा गोरानैनो दोननांबाय, खासि दुबफबबाय बिदि जाजोब्बाय आरो। दा गैयाब्लाबो जोंनि हाया 4 भागाव 1 भागा 400 बिगायाव 100 बिगायानो मथा मथि जों गामिनि हाया ओरैनो दोननांनाय जाहैबाय जोङो। दानि खुरनायफोरखौ दानि समस्याखौ नायोब्लाथ' जों हा गोदानसो नागिरनांगौ जायो। दा खुरखोगासिनो बेफोरखौ सरकारा जाहाथे माने जोंबो हा गोदान नागिरनाङा आरो हाबो नागिरना मोनखाला हिसाबै बेफोरखौ सरकार माबा मोनसे एक्सन लानानै द्रपफोर होनानै बासायना होयोब्ला बे जायगायावनो जोङो गोजोरै रायजो जाफिननो हागोन आरो। बे दैया सान्थिपुर सोनाब साहा मोनसे सुइस गेट दं। जों बेखौनो बे सुइस गेटआनो जोंनि। दा बेजों मालायनि दुब्लिनि दै खिफाया गोलैबोदेरो जोंनि जाम्फैयाव। बेजों हमथा हायिबादि ओरैबायदि देरबोयो जाम्फैया, जेरैबो दानगारनो राहा गैया। दा बेवहाय माने एकदम अभार देरफैनायाव बेबायदि जाहोना जाबाय थायो आरो बेफोरबायदि घटना घटिबाय थायो। जोङो बे समाव सरकारा माबा मोनसे जोंनो अनसुंथाइ हरोब्ला जोंनि बे बोथोराव जों एसे एनै थुथे थुब्रै खालामनानै एसे बासायनो हायो नामा? बिनि इयुनाव मेसेङाव जाहाथे सरकारा जोंनि सायाव माबा मोनसे एसे दायित्थ' लानानै जाहाथे बे दुब्लिफ्रा जेरै दं एरै सिगांनि बायदि फुंखांफिननोब्ला खालामना होफिनोब्ला जों बाहाय माने गोजोरै रायजो जानो हागोन बेखौ मिजिं खालामदों आरो जों। मथा मथि देग्लायबोथ' ओरै खुरखोनानै बिगासे 2 बिगासोआथ' खथि जाखाबाय। आरो खुरबावगोन दाथ' दैज्लाङा जेबो जायाखै आरो अखाया नै फैगासिनो दङ। बोसोरफ्रामबो खुरो बयनावबो। माइ गायखानायफोरखौनो माने ओंखाराङावबो एकदम गोजावलांलायनो ओरैबायदि खुरखालांबाय थायो आरो। दाथ' किल'मिटार मोनसेसो गोलाव खुरलांबाय गामिखौनो थबस्र' गामिनि दुब्लिया। माने बै गेजेराव दंग' बायदि एकदम मेन सा खोला जाबाय। बिनिफ्राय ओरै सोनाब आरो सानजाजों आरोबाव खुरबावबाय साइडजों बिदि आरो।